खौसेथि बर' सुबुं आफादनि गायसन सान बे गायसन सानखौ देग्लाय मिरु हिसाबै जोङो नलबारिनि जिल्लानि सिङाव थानाय घग्रापारनि नैबे सागिरकुसि दुर्गा मन्दिरनि सिङाव सानसेनि हाबाफारि लानानै गाबोन फुंनिफ्राय जोङो खुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय 10 लाख बर' फिसाफोरनि राजनैतिक सोलोंथाइ आरो रांखान्थियारि जौगाथाय बेफोरखौ गासैबो नोजोर बोनानै 2014 मायथाइनि 18 जुलाइआव खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोङो गायसननानै लादोंमोन आरो गायसननाय समनिफ्रायनो बिटिसिनि बायजोनि बर'फोरखौ खौसे खालामनानै बे सेरखाय बेरखाय रायजो जानाय बर'फोरखौ जथायनानै बिथांमोननि जि समस्या बे समस्याफोरखौ मावफुंनायनि थाखाय जोङो खामानि मावबोबाय थादों। फैयै फैयै जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारि बे जानुवारियाव बर'नि जि गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथायाव जोङो सागान होनानै दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनानै लानो हाबाय आरो बे दाफुंनायनि गेजेरजों बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि जि लुबैनाय हास्थायनाय बेखौ जोङो एसेबाबो सुफुंनो हादों। दासिमबो काउन्सिला आबुं महर मोनाखै। बेखौ आबुं महर होनायनि थाखाय जों हाबा मावबाय थादों। गाबोन जोङो बे आफादनिनो गायसन सानखौ सानसेनि हाबाफारिजों जोङो खुंगोन। बे हाबाफारियाव गोबां आलासिफोरखौ जोङो हांख्रायदों आरो BKWSनि सिङाव गोलैनाय गासैबो बर' फिसाफोरनि बर' फरायसाफोरखौ बांसिन नम्बर लानानै उथ्रिनो हानाय हायार सेकेन्डारि आरो हाइ स्कुलनि जोबथा आनजाद मेट्रिक आनजाद जायखौ बुङो बे मोननै आनजादाव उथ्रिसारनो हानाय बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरखौ गासै 37 फरायसा बेखौ जोङो गाबोन नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बरायगोन आरो बे बरायनाय हाबाफारियाव आसामनि पुलिस बिफाननि ADGP हिरेन नाथ बिथांखौ जों हांख्रायदों। बिथाङा जोंजों बाहागो लाफैगोन। बिनि उनाव जोङो मोनसे गेवलां मेल लादों। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै सोलोंथाइ बिफाननि मानगोनां मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांखौ जोङो हांख्रायदों। बेखेवगिरि आलासि महरै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मिनेस्वर बसुमतारी बिथाङा जोंजों बाहागो लागोन। लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मासिगिरि मानगोनां अनिल बसुमतारी, मानगोनां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय नार्जारिखौ लाफानानै काउन्सिलनि गासैबो मावफुं सोद्रोमा बिथांमोनाबो जोंनि नैबे हाबाफारियाव बाहागो लागोन। आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा जोंजों फिरफिला बिरहोनाय जि हाबाफारि बे हाबाफारियाव जर'खा आलासि महरै जोंजों बाहागो लागोन। बिटिसिनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौबो जोङो बे मेलाव हांख्रायदों। बिथाङा जोंजों बे मेलाव बाहागो लानायनि खोथा होदों। जा आसा खालामो गासैबो आलासिफ्रा जिहेथु जोंनाव बेयाव हाबाफारियाव बाहागो लागोन जोंनि नैबे ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोना जाहाथे बाहागो लायो बेनि थाखाय आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों जोङो खावलायनो लुबैदों। जिहेथु जोंना गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेयाव बाहागो लानाय 850 जोंहा जोंनि मावथिफ्रा बेयाव गाबोन बाहागो लाफैगोन। लोगोसे नलबारिनि रायजो राजाफोरखौ लानानै जोंनि गेवलां मेलाव 3000निफ्राय 4000सिम जोङो बेयाव सुबुंफोर थुबुर जागोन। बिथांमोनजों जोंनि जि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि सिन्था सरसा, जोंनि जि लुबैनाय आरो जोंनि जि हास्थायनाय आरो जोंनि जि मावनाय बेफोरखौ जोङो गाबोन रायजो राजाजों जोङो सावरायगोन। बबे बिथिंखौ नोजोर बोनानै बांसिन सावरायनाय जागोन? जोङो बिसेसके जिहेतु 1 नम्बर डिमान्डआ जोंना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलमोन। काउन्सिला दाजादों, खिन्थु दाजादोंबाबो जिहेतु आबुं मोनसे महर मोनाखै। बेखौ लानानै जोङो खोब सिरियास आरो बिनि अनगायैबो हा हुनि मोनथाय गाहायै जोंनि बायजोआव रायजो जानाय सोलोंथाइनि आरो खौसेयै बर' हारिखौ दैदेनलांनायनि थाखाय जोङो जि हाबाफारि मावनांगौ बेफोरनि सायाव जोंहा सरसा जागोन।